आंनिसो फिसा बियो लाबो आंनि फिसाया सोरबा दं नामा आंनि मदद खालामफैदो हनै आंनि फिसाखौ लानानै खारबाय सिखाव मा बाथ्रा बुंदों नोंसोरलाय मेब्ला आरो खावब्ला गासिबो समावनो थार आरो सैथोखौ हमदांनो हानाया जोबोद गोब्राब मिथिबाय बेफोरबो माबा एसेल' जारलानि बाथ्रा ना अरे बेनिखायनोथ' महाराजाया आंखौ जोबोद मानिया अरे बड' आंनि मेगन थाइनैखौ मोनसेनानै सोर सैथो बुंदों आरो सोर नंखाय बुंदों बेखौ आं 1 मिनिटावनो हमदांनो हायो बेबायदिसो बाथ्राया बिदिबालाय आंबो मेगन थाइनैखौ मोनसेबा नख्लिखौनो असलि सानो माने बोराय देलाय दे एसे खिथालाय माने आङो जेब्ला उन्दुयोना सिमां नुनायखौनो मोगथां सानो आरो जेब्ला बे सिमाङानो मेगना खुलियोना मिथिखाबाय दा नों मा बुंनो सानदों मा बे बिद्दाया आंनाव गैया नामा आरे आंलाय नोंखौलाय माला बिदि बुंखो जे नोंहा बिद्दा गैया होननानै आं बुंदोंमोन मा जे एसे दिमागनिबो गोनांथि जायो मा बिदिबा आंहा मा दिमाग गैया नामा ओइ नै आंलाय नोंखौलाय माला बिदि बुंलायखो नोंहा दिमाग गैया होननानै सि बेफोरबायदि सैथो खोथाखौ आं मालाबा आंनि खुगायाव बुंफेरनो हायो नामा मा बाथ्रा बुंदों नोंलाय सबनिबो सिगाङावनो आंखौ नासयसो खालामदों सोरबाथ' हमथा बेखौ आंनि फिसाखौ लानानै खारबाय बियो आरे सोरबा दं नामा आरे मा जादों बेफोरो मा जादों एसे खिन्थालाय बे गथ'आ आंनिसो बे हिन्जावा आंनि बे गथ'खौ सेनो नागिरदों आंनि फिसाखौ बासायदो आं नोंथांनि आथिंखौ हमो बे गथ'आ आंनिसो बे हिन्जावा नंखाय बुंदों बे हिन्जावा बे गथ'आ आंनिसो आंनिफ्राय सेख'ना लाबोदों बे हिन्जावा लाबो आंनि गथ'खौ लाबो आंनि गथ'आ हरा आङो आरे र' मोजाङै बाथ्राखौथ' खिथाजोब मा जादों बाथ्रायाथ' ओरैबायदि जाहैबाय बेवहायथ' जेबो बुजिबावनांगौ गैला नाथाय बिनि बिमाया सोर सासेया असलि नकलि बेखौल'सो सायख'नानै दिहुननांगौ असलि नकलि आं बेफोरखौ जेबो मिथिया जिखुनु बे गथ'आ आंनिखा नांगौ आंनो बे गथ'खौ लाबो आंनि गथ'आ आंनिसो गथ' बियो लाबो नुबायना नोंथांमोना बे हिन्जावा आंनि गथ'खौ माबायदि सेनो नागिरबाय थादों नोंथांमोना अन्नानै बे हिन्जावखौ बिनिफ्राय थांनो होदो बे गथ'आ आंनिसो बे गथ'आ हय गाबा सना गाबा आंनि आबा सना गाबा सना आंनि सना जिरख'नाय आंनि आबा सनायानो आरे बेथ' जोबोद जारलानिसो बाथ्रा माथो सानैनि गेजेराव असलिखौ हमदांनाया मालै खावब्ला आरो मेब्ला दानिथ' नोंसोरो जोबोद बाहादुरिनि खोथा बुंदोंमोन मेगन थाइनै मेसेबनानैब्लाबो असलि नकलिखौ सिनायनो हायो होननानै दा मा जाखो दे सिनायदो बुंदो दे सोर सासेया असलि माने बाथ्राया ओरैबायदि जाबाय नोंथ' दसे सिरियानो थाथ' आंखौ एसे नायबिजिरनोथ' हो देलाय नोंथांनि सिनायथिखौ होलाय आंनि मुङा रैमालि आं बै नुहुरनाय गामियावनो थायो आङो गामिनि सुबुंफोरनि फोथाराव खामानि मावनानै गावनि जिउखौ खुङो दहाय फुङाव आं जेब्ला फोथाराव थांनो थाखाय रेडि जायो अब्ला बे हिन्जावा आंनि न'आव फैयो बिनानाव एसे दै मोनलोंबायगोन नामा जोबोद दै गांसो गारदों मोनलोंगोन र' आं लायनि फै नों बेहाय जिरायना थाफैथ'
फिसाखौ बहा लानो थांदों नोङो ओइ लाबो माबा लाबो आंनि फिसाया ओइ बे नोंनि फिसा नङा बे दिनैनिफ्राय आंनिसो फिसा आंनिसो फिसा बियो लाबो सोरबाथ' हमथा बेखौ आंनि फिसाखौ लानानै खारबाय बियो बे गथ'आ आंनिसो बे हिन्जावखौ बुं आंनि गथ'खौ आंनो हरफिननो थाखाय नोंथांमोननिसिम आंनि मोनसेल' खावलायनाय रोखा जाबाय महाराज एकदम रोखा जाबाय जेरै दै हा दै माने माबायदि दै दैमानि दै दंग'नि दै ना माने नालानि दै हा ओइ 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 नोंनिसो सिरि थाथ'नो हागोन ना साला सोब समायावनो धेमालिखौल' मिथिथारगौ बियो साला बुजिबायना गोरा बुजिबाय बे गथ'आ बिनिनो बेवहाय जेबो सन्देह गैया आं बुंदों हा अब्लालाय बेनोनो नंखाय बुंदों बे हिन्जावा नंखाय बुंदों बे गथ'आ आंनिसो नंखाय बुंदों बे हिन्जावा थगायसुलिसो बे हिन्जावा बे गथ'आ आंनिसो आंना बै गामि नुहुरनायनि आंनि मुङा सम्पा आं जेब्ला बेटारि रिक्साजों फैबाय थायो अब्ला जोबोर समायना गथ' खै माथो जाखो बाबु फिसायालाय 4 माह हाबहांदों जोबोद दुस्त जाहांथारबाय बाबुखौ एसे बामनाय नायनो हागोन ना आब' औ मानो हाया जानो न बोलो बोलो बाबु राजा बोलो बोलो आब' जोबोद समायना नोंनि फिसालाया आदा गारिखौ बेवहायनो लाखिना होदो लाबोदो बिनानाव फिसाज्लाया आरे ओइ बिनानाव आंनि गथ'खौ बहा लांदों लाबो आंनि गथ'आ बे नोंनि गथ' नंला बे दिनैनिफ्राय आंनिसो गथ' आरे मालाय गथ'खौ बेबायदि मोनलाबायो मां बाराय गथ' लाबो नङाबा बाथ्राया मोजां जानाय नङा आरे ओइ लाबो बुंखादोंना लाबो आं गथ'आ आरे आंनिसो बे गथ'आ लाबो आंनि गथ'खौ लाबो आंनिसो बे गथ'आ आंनिसो आरे सोरबाथ' रैखा खालाम सोरबाथ' हमथा बेखौ आंनि फिसाखौ लानानै खारबाय बियो बे गथ'आ आंनिसो अन्नानै आंनि गथ'खौ बे हिन्जावनिफ्राय रैखा खालाम अह मालाय खावब्ला आरो मेब्ला माबाफोर बुजिना मोनबाय ना मारे आरे गाबबाय बायना लाबायबायाथ' नोंथांमोना एसां बुजिनो गोरों जानानैबो बे हिन्जावा नंखाय बुंदों बेखौ नोंसोर हमदांनो हायाखै ओइ हिन्जाव आं बुंदों आंनि गथ'खौ माबार हर आंनि गोजानाव था बे गथ'आ आंनिसो आंनि गथ' आरे खावब्ला मेब्ला माबा मोनसे बुं गोरा आंनियावनो मोनसे जोबोर गोरलै राहा दङ खोनासंलाय आसलि नखलि बिमा नोंथांमोना बे गथ'नि खर'आव समाय लानानै बुं जे बे गथ'आ आंनि होनना औ बिनि उनाव आरे गोरा नोंथां सोरबा बिमायाखि गावनि गथ'नि खर'आव दांनानै नंखाय बाथ्रा बुंनो हागोन ना नोंथाङानो सानना नायलाय एसे अब्लालायथो आरे वाह बेथ' जोबोर मोजां राहा मेब्ला वाह मेब्ला मा दिमाग नोंथांनि देदो नोंथांमोना बिथांनि बुंनाय बायदिनो गाव गावबागाव खामानिखौ मावलांदो ना मा होनो खोब जानायनि आं बे गथ'नि समाय लानानै बुङोसै बे गथ'आ आंनिनो आंबो बे गथ'नि कसम जानानै बुङो बे गथ'आ आंनिनो मा सानैबो समाय लाबाय आरे ओइ हिन्जाव आंनि गथ'नि खर'आव समाय लानानै बेबायदि नंखाय बुङो नोंहा एसेबो लाजिनाय गैया आंनि गथ'नि खर'आव दांनानै नों सोरनावखा समाय लादों नोंहासो एसेबो लाजिनाय गैया
साला दायनि आरे बिसोरथ' सानैबो समाय लाबाय दा माबायदि मिथिनो हागोन जे सोर सासेया असलि बिमा होननानै आरे मालै खावब्ला आरो मेब्ला बेथ' माबा गोब्राबसिनसो जालायलांबाय माथो माने खोब जानायनि गोरा नोंथां आंखौ जुदि सुबिदा होयोब्ला आं खनसे नाजाना नायनि नामा औ नाय नोंथाङाबो नाजाना नाय खोनाबाय बिनानाव बे गथ'खौ आंनो हरथ'लाय जुदि दिनै बे गथ'आ रायज्लायनो रोङोमोनब्ला बेखौनो खिथानो हागौमोन जे बे गथ'नि बिमाया सोर अब्लाथ' बे बाथ्राया बिसिमखौनो फैनाय नङामोन मिथिबाय बांद्राय खोथा बुंनाङा नोङो आं बे गथ'खौ बेवहाय दोननोसै आरे बेहायथ' जोबोर गोसा सान्दुं अब्लाबो थानो हो रावबो सिगांबो नाङा बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय आं जेब्लासिम बुङा रावबो आगानसेबो बारायग्रोनो मोना आरो जुदि सोरबा आगानसेबो बारायो बेखौनो सानना लानाय जागोन जे बे बिमाया बे गथ'नि असलि बिमा नङा आयै फिसा बेसेदि खस्थ' जादों बेहा आंनि फिसाया बेसेदि खस्थ' सहायनांदों आंनि फिसा नुबायना नोंथां गारा आंना एकदम सैथोखौनो हमदांखादोंमोन बे हिन्जावा एकदम नकलि बिमासो हर गथ'आ माबार हर साला थगायसुलि गथ' सिखाव नोङो मांबार गुबै बिमानो गथ'खौ हर नोङो नुबायना दाना नोंथांमोना आं सैथोखौनो बुंखादोंमोन आं बुंखानाय बायदि बे जायगानिफ्राय आगानसेबो लोरियाखै आयु बे हिन्जावा दहायनिफ्रायनो आंनि गथ'खौनो गावनि होननानै माबायदि नाटक खालामबाय थादोंमोन नुबायना नोंथांमोना दायो लाबोदो आंनि गथ'आ दा नोंनि नाटकआ जोब्बाय लाबोदो रथ' बिनानाव माने इसां हाखु दाखु माने बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय नङाना जोंना बिथां मेब्लाया एसे बारा बुजिद्रायोलै बेनिखायनो सम गेजेर एसे उल्थां बाल्थां बुंनो नागिरलायलायो नङा मेब्ला नोंथां बे गथ'आ बेनि माब्लाबाबो जानो हाया मानोना असलि बिमाया बेसो जाय गावनि गथ'नि दुखु खस्थ'खौ नायनानै थानो हाया गावनि फिसानि दुखु खस्थ'खौनो बिसोरो गावनि दुखु साननानै लायो बिनिखायनो सम्फा नोंथां बे गथ'आ नोंनि माब्लाबाबो जानो हाया आरोबावथ' नोंखौ बेबायदि गथ' खावनाय आरो फान्दायनायनि थाखाय गोख्रों साजा होनाय जागोन औ गामिनि गाहाय आइजोफोरखौ लिंहर आरो बेखौ गोख्रै बिनिफ्राय लां आयै आंनि आबा सना जोबोर खस्थ' जादोंमोन सना आयै आंनि फिसा खोनाबाय रैमालि आदै जेबो नंला दे जेबो साननांला बेफोरखौ नोङो नोंनि फिसालाखौ मोजां लेखा फोरोंनानै गिदिर मानसि खालाम दे आदै औ जागोन दे आदै नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय आंनि फिसाखौ आंखौ मोनहोनायनि थाखाय आरे बेफोरथ' जोंहा बिथां खावब्लानिसो गुन बा खावब्ला मा दिमाग लगायदों नोङो आंखौथ' खावब्लानि सायावसो फोथायनाय दङ हेलौ लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामदो आरो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअआव गुबै बिमाखौ सोर सासेखौ सानदोंमोन गाहायाव कमेन्ट खालामना खिथाहरदो अब्ला दायो बाय बाय